Hello everyone, good evening. दिनै नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै ओंखारगासिनो लोगोफोरा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना नोंसोरनोबो शेयार खालामगोन ओमफ्राय इथिं लोगोफोरा ओंखारगासिनो दङ ओमफ्राय आं ओंखारखांबाय आरोना ओमफ्राय आंनि सेन्देल गोदान आरोना मा लायबाव नै माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहरदे समायदों समायदों माने आथिङाथ' गोसोम नुथारदों नै सेम नोंनि आसिफोरा नुजाया सेम आरोना जों सेम बायना लादों नै सासेया ओंखारखाङाखै ओमफ्राय जोंहा ओंखारखांबाय आरो थांसै आरो दा ओमफ्राय नोंथांमोनाबो बबे जायगायाव थांगोन गोजा लिपस्टिक गोजाबाबो नुवाखै नै लिपस्टिकखौ नुवाखै आरो खमसो लाखादों आङो नायलांबाय थाबाला नुगोन मा भिडिअ स' थुबाय थादों जोंजों लोगोसे लोगोफोर गारि गैजाया नालाय ओंखायनो ना आयनाव नायदो जोंखौ आयनाव नायलाय आयनाव नायलाय टिकेट लाग्रा नायदो टिकेटनो सारिजन सोबाय खर बावसो सानावबासो स्रा नुगौमोन मोजां नङामोन मानो लाइट होआखै बेयावलाय दा सेरनासो लानांगौ बावदो I love गुवाहाटि बेयावनो दाम खमनिसिन आङो फैनानै माबा जाथारो लाइटआनो गैया नामा लाइट स्रां नुगोन दे नुवादिसो सानावसो नुनानै नै खोमसि खोमलाव बेरायबाय थादों आरो जोंना ओमफ्राय नै सानावबा जि मोजां जागौमोन आरोना बेयाव फट' लानो रिल्स बानायनो ओमफ्राय दा गैयाबा हा माया बन्द' जानो बायथेनाय गैलानो माथो जोबथेबाय गायो माथो होमबालाय माथो थाङो नङा बैयावलाय बोरै हाबो होमबा बैफोरावलाय ओंखायनोथ' माथो थाङो थावदां फैबावो बिसोरो फट' लाग्राफोरखौ नायबा मालाय बेस्रा सोदेरनायानो हाला जांसो थानायखौ दे जोंखौ लाबानो जाबाय मालाय मानोथ' अन खालामबाय थादों मोजां हमजायो मबाइला गोलैदों हागलासो मानसिफोरनि जरा नुगोन आरो ना मालाय बेरायनाय नुखाजोब्बायानो नायथाव जाबाय आरो ना मालाय मेगनाव दांहां खावलायाव बेखौसो नोंसोरनि रमान्टिक गेलेनाय नायदो जों बेखौसो नायनो फैदों आरो माथो बेखौसो नायनो फैदों जोङो नो जाबायदां आंनियाव खालामनानै हो इदिनो नोंनिखौबो लायथु कादाबारियाव फुनायमोन नोंलाय जोंहा मालायनि जरा नायसोदो लासिंसिंनो जोंहा सासेया आं लाजिसोबाय I love गुवाहाटि दङ मालाय ओमफ्राय जेबो मोजांखौनो नुवाखै हर जानायदो जेबो गैया मालाय फट' भिडिअ लासोदो जि थाम्फै अरदोंलै आयु गोसो नुवाखैब्रा साफासो नुदों खेबग्राया बे फार्स्ट सेरलायनानै भिडिअ लादों नाय जों माबायदि मोनदों गोसो बायदि बेरायनो बायदि नुवाखै
gaya manis menamkaya yu krising kaya lampai tampil tu naik tahu kesal kaya yu man sepet aja oh saya ke tampil harus sepet mana Cola. Orange ni. Orange ni. Ni yang gua lima di. Halo sekarang. Halo dah. Madi. Di meja ada. Ang minggu keling dulu lagi ada. No dah. Keling nana ini. Ada. Oh, dia kayak yang itu kan ya. Oleh blueberry kela. Ikan ini warna sindang hai. Mari jangan teh. Keja na ini. Aku halal deh. Mie aja suka tuh. Kawan. Ke. Video jangan sakang sebenarnya nggak seleng nanggung beke. Belum je. Kali malam kan? Sudah. Dia kerja nak foto. Makan kan? Ah, ikan lu sih blueberry ke? Ada blueberry. Ano mà đi? Lưng này dục nữa kayak. Ang lưng này saya bawa kira sendiri. Madi. Coca-Cola lebih dingin lưng kan? Hati. Film ni orang apa tu kali? Saya service no ada. Mana nggak? Gật thầu đúng không? Gật thầu đúng không ạ? Lalu main apa? Night trap. Night trap na? Bây giờ mà bắt quẹt à? Ini selfie lah, selfie. Betul. Kang dari mana tu? Lagi sekarang ni cuma. Betul sampai ada. Ini. Đi mà sang Việt lúc nang đây. Betul lah. Mày bahasa Inggris tu. Buổi thì là cho cái sáng Aku kan siung. Thằng nào cũng được. Anh muốn biết cái làm gì? Sana này để rồi xe biểu hay. Bắt lại ra, ai lại đánh gì? Chicken 50, chicken 50, chicken pakai bo 50. Ate suka suka menghadang. Belum pernah naik. Tidak, tidak. Dạo này dùng đi Hàn màu đấy. Là nó con này. Xả lạnh xét là gì nhỉ? Cái này. Zagrafra. Đi đi thích xe ra thằng Sudan này. Đây. Xả thằng Sudan lưng khang áo hay đà bơ. Đây đây. Mang thằng này rồi bạn. Xả nên xe để nó. Keren sama makan saya bawa kan selasi ke daya. Không ra thì là đấy thằng này. Ayo Zahila semua. Ayo mau jam ke jauh ni. Zahila, ang makin dua hau kui bakan dai di tanah ke sagan. Marba, ang kamanu kui bita dah ngawan badi ni. Kui gas. Ya kita juga. Nung nung anung sasu saya nang tu lem. Bolong kui ke jeng.
मा मोनलाय मोनसे ओंख्रिया मैथा बाथोन बेखौ एसे एसे सोलाहैगोन गोथावानो जादों बारगावनो माने बे बिदिनो खोमसि नालाय ओमफ्राय जेबो नुखायासै आरोना बिदिनो हायासै मालाबा सानाव फैनानै आरामसे देखायनोसै आरोना फार्स्टआव नुखाबाय जानांगौ नाथाय आंबो नुवाखैमोन बिदिसो फार्स्ट टाइम ओमफ्राय नेक्स्ट टाइम फैफिननानै देखायफिनसै आरोना आयु नै गिटारा गोलैगोन बायदि जाथारदों जालायनोसै आरोना खनसे क्लोट दे जादो बेराय दासो सफैबाय बिदि थाखायलाय 9ता जासिगोन आयु गोसाव गोफोन नोंस्रानो दासो सोदों ओमफ्राय बिथिं बोजोब्बाय हालाय सेस बेयाव दोनखाजोबो ओमफ्राय फुजानि माबाफोरखौ थाबायलांलाय आं सेन्देलखौनो सैला मिथिलालै नालाय आयौ नाय जोंनिखौ नाय जोंनिखौ नाय दंबावो बैथिंजाय मोनसे दै होथ'वासै बिथिंखौ आसि गोसोमल' दंबावो जोंनिया गोसोमल' बे एक्ट्रेस आरोना बे गासिबो एक्टर गोजा बिनि आयौ आयु माने हिन्जावफोरनि गाननायफोरानो माने गोसोमल' आरोना गाननायानो गोसोमल' गाननो मोजां मोनखायो आयौ सोरबा गानना थांगोन हरलाय सफैबाय होनदो Kalau mau dapat sampai sampai selai, muda. Terus semua orang berdua mesti. Aidai. Sebenarnya kan namanya. Sana pas sebetulnya. No, sindalan jam sampai. Dalai, tahu lah. Tapi lama ane nak, sindalan jam tu lebih. Lama ane dan nanti. Oh, harus kelas datang tu. Mana? Gari ke sini macam ciga nih. Jangan deh. Ane ke gari ya biok khara. Gari ke sini, aku bisa cing. Kakak gue bisa home mana benar lah. Sose, kakak nih. Video ini cesur. Kamu nanti di klub yang mana? Sana, yang mana sih kalau isu. Undun sih pada. Undun sih, yang bayi nalai. Video ko na ini macam mendeba, share kalau nanti ada, like ada, komen kalau ada. Presence kamu. Bye. Oh iya. Pas mau se, bye mau se. Bye ko. Bye. Good night. Good morning. Bye. Good morning. Oh, good morning dia. Kalau senang. Ini ke siapa nih? From light. From light. Green. Halah, sampai tak. Bye.